खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनै अक्ट'आ 3 जुलाइ 2026 आरो साना शुक्रबार। शुक्रबारा धोन आरो मोदाइजो देवी लक्ष्मीखौ फुजा खालामनाय जायो। बे सानाव खालामजानाय फुजा आरो राहाफोरा जिउआव सुखु गोजोन आरो जौगानाय लाबोनो हायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानस्रिखौ मिथिना लानि। इसोरनि सायाव सैथो फोथायनाय आरो सहायथाया जिउनि मोनफ्रोमबो गोब्राब थासारिखौ गोरलै खालामो। कमेन्ट बक्सआव जै आइ लक्ष्मी लिरनो दाबाव, जाहाथे बिमानि बोर नोंथांमोननि सायाव अरायबो थाबाय थायो। बिदिब्ला फै जों दिनैनि राशिफलखौ आइ लक्ष्मीनि मुंखौ लानानै जागायदिनि। मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि केरियारखौ गोदान बिरहोनो थाखाय मोनसे गोदान सान जागोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मख'जाथाव मोनसे गिदिर प्रजेक्टफोरखौ दैदेननो खाबु मोननो हागौ, जाय नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। फालांगियाव राजखान्थियारि आरो रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान लामाफोराव बेखेवगोन। हा सम्पथि एबा न'आरि सम्पथिजों सोमोन्दो गोनां खामानियाव गोबां मुलाम्फा थागोन। बेलासि समाव नोंथाङा न'खरनि सुबुंफोरजों बबेबा धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनो हागोन, जाय गोसोआरि सुखुखौ होगोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। वृषभ राशि। जुलियारि जिउ आरो गावजों गाव सोमोन्दोनि बेलायाव दिनैनि साना जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। जिउ राहा आरो धोन, साख्रि सोलायनाय एबा प्रम'शन नागिरग्रा सुबुंफोरा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो नोंथाङा इयुननि थाखाय मोनसे गिदिर रां थिसननायनि बिथांखि लानो हागोन। न'खर आरो सावस्रि, नोंथांनि जिउनि लोगोरिजों जायखिजाया गोजाम सानस्रियारि फारागथिया दिनै आबुं जोबगोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन आरो नोंथाङा थाजिम मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबआ सिलभार गाब आरो खाफाल गोनां दिगा जाबाय सोनाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि केरियारनि थाखाय मोनसे गोदान आरो थार लामा जागोन। गावनि गोख्रों सोलो आरो सोलोजों नोंथाङा फालांगियाव सोलिबाय थानाय जायखिजाया गिदिर गोनां गोथौखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा दिनै मावख'निफ्राय सेमिनार एबा गिदिर मिटिंआव थांनो खाबु मोननो हागौ। न'खर आरो सोलोंथाय, बिदा फंबायजों जानाय गोजाम गावस्रालायनाया दिनै जोबगोन आरो सोमोन्दोआव अनज्लायनाय थागोन आरो बांगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव बांसिन गोसो होनो हागोन। खाफाल गोनां अनजिमा 1, खाफाल गोनां गाबा अख्रां गाब आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। कर्क राशि। दिनै नोंथांखौ गावनि बिबुंथि आरो रागानि सायाव जर'खा सामलायनो बोसोन होयो। खामानिनि थिलियाव लोगोफोरजों जेबो रोखोमनि बाथ्रा दान्थेलायनाय दाखालाम, नङाब्ला खोथाया बारायनो हागौ। दिनै रांनि लेनदेन एबा दाहार होनायनिफ्राय गोजानाव था। गोब्राब समाव बिमा बिफानि बोसोन नोंथांनि थाखाय बोर जागोन। गोसोआरि गोजोन आरो गाज्रि गोहोखौ गोजान खालामनो थाखाय भगबान शिबखौ सिबिनाया आरो बेखौ फुजिनाया दिनै जोबोद गोनांथि जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा गलाब गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। सिंह राशि। दिनैनि साना मोनफ्रोमबो बिथिङावनो सिंह राशिफोरनि थाखाय मोजां आरो खाफाल गोनां जागोन। फालांगियाव नोंथाङा लानाय साहस गोनां थिरांथाफोरा दिनै गोबां मुलाम्फा लाबोगोन। साख्रियाव नोंथांनि हाबाखौ बाख्नायनाय जागोन आरो बसआ नोंथांनि बोसोनफोरखौ मान होगोन। न'खर आरो आयेन बिजिरसालिनि केसफोराव गोबां रेहाय मोननायनि नेरसोन दं। न'खरनि बिदा फंबायजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो मोनाबिलि समाव मिनिनाय आरो खुसिजों बारलांगोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा गोसोम आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि सुख सुबिदा आरो धोन बुथुमनायखौ बांहोगोन। केरियार आरो रां, जुदि नोंथांनि राङा बबेयावबा थाबथानानै दंमोन, अब्ला दिनै बेखौ मोनफिननायनि मोजां खाबु दं। दिनै सुख सुबिदा बायनायाव माखासे रां खरसा जानो हागौ। मोजां मोनज्लायनाय आरो सोलोंथाय, मोजां मोनज्लायनायाव जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे गोसोखांथाव सान जागोन। नोंथाङा गावनि लोगोरिनिफ्राय मोनसे समायना सारप्राइज मोननो हागोन। बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरनि थाखाय समा मोजां जागोन। खस्थ'खौ गोख्रों खालाम। खाफाल गोनां नम्बरा 5, खाफाल गोनां गाबा गोथां, खाफाल गोनां दिगा सा सानजा। तुला राशि। खाफालनि हाथरखिफोर ओंखारनायजों लोगोसे नोंथांनि सानखानाय गासैबो खामानिफोरा दिनै
थि समावनो जोबजोबगोन। जिउ राहा आरो रां फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै खालामनाय दावबायनायाव दिनै जोबोद फिथाइ गोनां जागोन आरो गोदान अर्डार मोननो हागोन। सोरखारि साख्रिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे गिदिर बिगोमा एबा बिबान मोननो हागौ। न'खर आरो सावस्रि आजै आबौनि सम्पथिनि बेलायाव गोरोबलायनायाव गोसोआ खुसि जागोन। सावस्रिया मोजां जागोन आरो गोजाम देहायारि जेंनाफोरनिफ्राय उदां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गोथां, खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो आगानखौ नोजोर लाखिनांगोन। खामानिनि थिलियाव थाखोमानाय सुथुर एबा बेरेखाफोरा नोंथांनि हेंथायै फाव फान्दायनो हागौ, बेनिखायनो नोंथांनि सानखांथिफोरखौ आबुङै आन्दोआव लाखि। गारि सालायनाय समाव सांग्रां जा आरो गोख्रों गोजानाव था। दिनै रांखान्थियारि बिथिङाव बाजेट बानायनाया मोजां जागोन। गोसोआरि नारसिनथायखौ दबथायनो नाङा। यगा एबा मेडिटेशननि राहा ला। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा मारुन गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला। धनु राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय माखासे मोजां खौरां लानानै फैनो हागौ, जाय गासै न'आवनो फोरबोनि आबहावा सोमजिहोगोन। जिउ राहा आरो रां फालांगियारि बिथिङाव नोंथांनि आयनि फुंखाया बांगोन आरो नोंथाङा गोजाम खहाफोरखौ सुफुंनो हागोन। समाजनि मानगोनां सुबुंफोरखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि मान सन्मानखौ बांहोगोन। मोजां मोनज्लायनाय आरो न'खर हाबा जायै सुबुंफोरनि थाखाय दिनै मोजां जुलिनि प्रप'जेल फैनो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय गोबां मदद आरो लोगोआ नोंथांखौ सिगांथिं दावगालांनो थुलुंगा होगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। मकर राशि केरियार आरो फालांगिनि नोजोरजों दिनैनि साना जोबोद मुखुब जागोन। मावख'आव नोंथांनि खामानिनि गोदान आदबफोरखौ जोबोद बाख्नायनाय जागोन, जायनि थाखाय जुनियर सुबुंफोराबो नोंथांनिफ्राय थुलुंगा लागोन। आयेनारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय केसफोरा दिनै थासारिफोरा नोंथांनि थाखाय मोजां नुगोन। न'खर आरो सावस्रि आजै आजौनि गोजोननायाव बांगोन। सावस्रिनि फारसे सांग्रांथि जा, आदारखौ समानथि लाखि। खाफाल गोनां नम्बरा 11, खाफाल गोनां गाबा गोसोम, खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। कुम्भ राशि दिनैनि साना नोंथांनि थाखोमानाय रोंगौथिफोरखौ दिहुननायनि सान। फरायसाफोरनि गोसोआ आबुङै गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। जिउ राहा आरो रां आरिमु, लिरनाय एबा टेकनिकेल आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म मोनगोन। जाय सुबुंफोरा स्टक मार्केट एबा बेटिंआव रांखान्थियारि महरै लोब्बा दं, बिसोर हरखाबै गोबां रां आरजिनो हागौ, नाथाय सोलोजों खामानि मावनांगोन। मोजां मोनज्लायनाय आरो न'खर मोजां मोनज्लायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो गावजों गाव बुजिलायनाया बांगोन। खाफाल गोनां नम्बरा 5, खाफाल गोनांआ गोसोम आरो दिगा सोनाब। मीन राशि दिनै नोंथांनि गोसोआ न'खरनि सुख सुबिदा आरो बिलासितानि बेसादफोर बुथुमनायाव बांसिन मुखुब जागोन। गोदान गारि एबा इलेक्ट्रनिक मुवा बेसाद बायनो थाखाय साना थोजासे मोजां। जिउ राहा आरो रां खामानिनि थिलियाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि आबुं मददजों गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो फोजोबनाय जागोन। न'खर आरो सावस्रि बिमानि सावस्रिया मोजां जानायजों लोगोसे न'खरनि गिदिरथार जिंगाया जोबगोन। न'नि फिसा फिसा गथ'फोरजों नों मोजां सम मोनगोन। खाफाल गोनां नम्बरा 7, खाफाल गोनां गाबा गेरुवा कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा जाहैबाय सानजा। अब्ला लोगोफोर, बियो दिनैनि गासै मोन 12 राशिफोरनि आबुं राशि फरायथिनाय। आसा खालामो बेयो नोंथांखौ नोंथांनि साननि सानखांथि खालामनायाव मदद होगोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होलां। कमेन्ट बक्सआव जै आइ लक्ष्मी लिर। बिमा लक्ष्मीया नोंथांनि जिउखौ धोन आरो जौगानायजों आबुं खालामगोन। जों गाबोन गोदान कुण्डली आरो गोदान मोजां गोहोजों फिन लोगो मोनगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जाथों। गोजोन्थों।